माइदिबो फैया लाइटआ होदेरहाय एसे उन्दुजोबथारबायदां मालाय बयबो गैया माथो रावबो गैथारा आरो फैबाव लाइक खालामदो आरो फैबाव रायज्लायनोसै ओमफ्राय बुरजा फैबाथाय SB ब्लग हाय हेल' SB ब्लग बोरै दङ MC स्टेन आं दंना सना थेंक इउ फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नार्जारि ब्रह्म हाय हेल' नार्जारि बिफर आब' हाय आगै M73 बड' हेल' हाय फुरनय ब्रह्म मावजि मेव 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 थेंक इउ फुरनय ब्रह्म लाइभआव फैनायनि थाखाय अबेनि जाखो फुरनय नोङो गोदानसो नामा बिथाङा MS बड' नाइस आब' सना थेंक इउ रेक्सन बड' रिल्स मा खबर मोजां बिफर बड' दे फैबाय थेंक इउ बिदि मोजां मोनदों आङो मोजां नांदों बयबो फैनायनि थाखाय बोरै जाखो र' S ब्लग मोजाङा मा होनो मोजां ने मा ओंख्रि सबाय दाउ फांसन नायहैयाखै नामा बहा फांसन जादों जोंथिंलाय जायाखै फांसन जायाखै जोंनिथिं जेरावबो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब हाय बिफर माब्रै दं बा बिफरजोंसो रायलायबावदों माथो बिथाङा आदा आरबिया आंजों रायलायहरलायबावाखै बिफरखौसो खबर लाहरलायथारदों माथो M73 बड' सना जिउ थेंक इउ माइनाव नार्जारि मा खबर आगै मा ओंख्रि जाखो जोंना खबराथ' मोजाङानो ओमफ्राय ओंख्रिया मामोनथाय सबाय दाउ ओंख्रिया सबाय दाउ आब' नोंस्रालाय दा खिन्थाफारानि खोनाफेराखैमोन आं बे गामिखौ बहा दा खिन्थाफारानि मा ओंख्रि जाखो फुरनाय बिफर बर' आरबि दंलै बस आदायालाय बहा प्रमद नार्जारि बाजै लाइक थेंक इउ लाइक होब्रा लाइक हो बयबो लाइक हो दे दाबो साब्रैल'थार नै लाइकआनो बिरखां ब्रह्म रौतायाव जादों मा होनो थांसै थु रौतायाव जादों मानि आं मिथिथाराखै ना आं खबरखौनो मोनाखै जादों ना मादों एजि गेमार्ट नाइस आब' लाइक दान थेंक इउ लाइक होना हो लाइक मारु सन्तस बर' हाय हेल' सन्तस दिनैसो लोगो मोनजोबथारबाय बयखौबो आंहाबो लाइभ फैनायबो जाथ्राखैना दिनै मोजां नांदों बयबो बिदिनो फैनानै रायज्लायफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय डिउटियाव दं ब्र' बहा नोंना डिउटिया दासान्दि आरबि बहा गोलैदों नोंना डिउटियालाय माइनाव नार्जारि बा गोथावथार जोंहा जाथ'वाखै दाबो जायाखैना आब' जोंहा जाखांबाय माखासेया उन्दुला जोब्बाय आंहाल' दायो उन्दुथ'वाखै आरोना उन्दुजोब्बाय बेलेगफ्रा न'नि मानसिफ्रा आरोना सायाराम नार्जारि हाय आब' हेल' सायाराम इन्टारटेनमेन्ट इउटुब MS बड' लाइक हरबायलां बिनो लाइक हरबाय MS सोरनो
गेमस्रि थांगोननो गेमस्रि थांबा मालाय आं थांनो सोलाबबाय गैया जोंफ्रा बिदिखौ नायहैनोनो सोलाबथारला। बिफर बर' मा खबर बोरै दङ? माइनाव नार्जारि ओमहो फिसालायानो सिखाराखै दाबो नेगासिनो दं नेगासिनो आं उन्दुलांगुलायबाय नामा फिसालाया आब'? दालि खुमब्रा ब्रामिन नोरसिं फुदिना गंगार दुन्दिया बाथोन आयु मा ओंख्रि बेलाय इसि बुरजा ओंख्रि आन्दामानावसो दं बाब्रे मालाय आदायासो बिराद गोजानाव दं माथो। माइनाव नार्जारि ओमफ्राय फिसाला सासे मोनबाय ने आब' माइनाव नोंहा? दे जाय जाय लाइक होआखै लाइक होना होदो पुरनय ब्रह्मआ लाइक होआखैबा लाइक होना होदो अननानै लाइक गैथ्राबाथाय एसे लासिं सिं मोनलायलाङो आङो। थाब थाब कमेन्ट हरदो थांनाङाब्रा र' थाथ' दिनैसो लोगो मोनलायनाय रावबो थांथ'ना दे लोगोफोर आगैमोन आब' आदामोन आंहा उन्दुनो ओंखाराखै ओंखायनो आङो लाइभ फैनो होननानैनो फैलाबायलायबाय आंहा दसे दिनै आं थाब उन्दुनो ओंखारथाराखैना। मा ओइ नैबे फैलाय बेयाव नैबे मेसेजखौ आङो दाखालि माबा मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय बियो रेन्स होनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय बेयाव थुफ्लांनानै बिदि जाबाय थायो बे मेसेज हरो आरो नायजाया बिदि जानानै थाबाय। र' दै लोगोफोर थांथ'नाङा दसे आं माबा मोनसे खामानि फिसा मावनि एम.एस. बड' जाय नाय ओंखाम मार गोथाव एम.एस. बड' मा होनखो आरबि होबायलै बस हेलौ देना कमेन्ट हर 11 जन गोजों दङ गावस्रा कमेन्टखौनो हरथ्रा नायखुमानानै थानो नाङा बाहेरायाव ओंखारबो गावस्रा सिङाव थानानै नायखुमाबाय थायो 11 जन गोजों दङ सातआव ओमफ्राय सिङाव थानानै नायखुमाबाय थायो गावस्रा NCH ब्रह्म दाबो मोनाखै नामा गुरलाबखौ बहा गुरलाब मोननो फंबाय गुरलाबखौ मोनथ'वाखैहाय जोंफोरना भिउसआनो जाया ब्लगखौनो बानायनायबो जाया मानायबो जाया बेसेबा गोबावजोंसो ब्लग होयो बहा गुरलाब मोनबाय बायनोहाय NCH ब्रह्म बिफर बर' आं लाइभ फैयो सिङावनो लाइभआवनो होदों मा ओंख्रि जाखो आब' सबाइ दाउ सबाइ दाउ ओंख्रि नोंस्रा मा ओंख्रि सायाराम मा ओंख्रि जाखो सायाराम नोंस्रा ओंखाम जाखांबाय नामा आं हले जाबाय सबाइजों दाउजों सायाराम एडसेन्स एकाउन्ट फैबाय फैयाखै $10 जाबासो बानायनो हायोना बेखौ आंना $10 जायाखै दासो जाहां जानानै दङ आरो सायाराम नार्जारि जाबायमोन सबाय बिमा ना
मा होनोथाय सबाय बिमायानो जागोन बे गोलाव गोलावा नामा? गोबावजोंसो लाइभ फैयो हाबबाय था गाइसमोन बयबो मेगन फेदेरना खा गाइसमोन। गोबावजों लाइभ फैनायाव रायज्लायफैनांगौसो मानो नायबाय थानांगौ जाखो। नायनानै थानाङा थाब थाब कमेन्ट हर थाब थाब कमेन्ट हर थाब थाब रायज्लायनोसै बयजोंबो ना मा बुङो हो आरबि ओंखाम जाबाय नामा आरबि? खोमसिसो नुदों नामा आंखौलाय? हरावसो फैनो मोनो लाइभ फैबाबो हरावसो दसे दसे ओरैनो टाइम पास उन्दुनो ओंखारसान्दि दसे रायज्लायनोसै होननानै फैदों आरो। दैसा सेरफोराव मोसालाबायना हगार भिडिअफोरखौ मोसानोबो रोंबावाहाय आङो मोसानो रोङा मोसानो रोंबाथ' जाखांबाय आंहा मा ओंख्रि? रेक्सन बड' रिल्सआ हरलायबायहाय आंनो 22 सुपार सेट थेंक इउ रिएक्सन बड' रिल्स थेंक इउ थेंक इउ। हरदोब्रा थाब थाब कमेन्ट। एम एस बड' मा गरम मार गरम बिफर बर' आं जाबायलै जाना फै आं गांलाब माबलाय गांलाब जाना दङ आं जाबाय लै जानानै गांलाब जाना दं आं बुजियासै दै बिफर बिदि होननायखौ आं बुजियासै हो ए उन्दुदों आरोना आं जाबायलै जानानै गांलाब लाब जानानै दं उन्दुबाय आरोना जाखांनानै बुजिबाय बुजिबाय प्रमद नार्जारि बाजै हा मा जाखो बिबोनां मा खबर? आरबि इन्टारटेनमेन्टआ मा बुंखो आंखौ बोरमा फ्राय दालि रुथि टमेट' साखिनि पापरसोमोन वाव मासे टेस्टि मासे गोथाव थिगानो फुंबोलायसिगोन नोङो गोथाव गोथाव जानानै ना फुङाखै हो थोस बिदि जायो इउटुबारा मोसालाबायना हगारलाय मा नाया मानसिफोरा मोसानो रोंथाराहाय आयु इउटुबारबाबो खामानि गैया आङो जेबो मोसानो रोंखाया रोङा आं मोसानो रोङा बिजय दैमारि आब' सना इउटुबनिफ्राय बेसांसो मोनखो फैसा मोनाखै आं थाइसेबो मोनाखै दाबो एफा खस्थ' खालामबाय आङो फैसा थाइसेबो मोनाखै बाबायसो आङो नागारसैसो आङो इउटुबखौनो फैसाबो मोना उदैसो देरबाय आंहा बाब्रे गोथाव गोथाव जाद्रायथारबायना नोङो उदैया देरबाय ओंखायनो उथुमाया जौख्रांसिगोन बे दुरजदन ब्रह्म मा ओंख्रि जाया बाजै ओंख्रिया माबासोलै दुरजदन सबाइ दाउसोमोन हा नोंस्रालाय ओंखाम जाबाय ना जायाखै
दुरजदन ओंखाम जाबाय नामा? खोमसि मोनबायहां। मा ओंख्रि दुरजदन? मा ओंख्रि जाखो दुरजदन महाराजा? हा देनजारसो जाखायो। दे आरो फैबावदो रायलायबावनोसै। दुरजदन ब्रह्म ओंख्रिया सादुनि गाइखेरसोमोन। सादुनि गाइखेर माने मा ओंख्रि जाखो बेलाय सादुनि गाइखेरालाय? सादुनि गाइखेर मा ओंख्रि बेलाय? खोनाफेरा नुफेरालाय हा दुरजदन? कमेन्टस नायखोमाग्राफ्रा ओंखारबोदो एसे ओंखारबोदो। मेथाइ दोंसे खनदो आब' खोनासंनोसै एसे। नों माखौ खननांगौ खिन्थाहरलाय आं दानो खनना होगोन। माखौ खननो आं दे? खिन्थाबासो आं खनगोन अबे संखौ खननांगौ अबे मेथाइखौ खननांगौ। बैसागु मेथाइ बैसागु मेथाइ मा मेथाइ बेलाय बैसागु मेथाइलाय? आं बिदि खननो थिनबा मेथाइखौनो बावजोबोसो। बर' मेथाइ माखौ खनथावथाव? दे नों गोसोखांनायखौ खिन्थालाय खननां एसे। आंनि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों। जायाहाय भइसआनो जाया। माबायदि जादों खिन्थादो कमेन्टफोराव। सोमजाना जानायखौ बुङो सादुनि गाइखेर ए दिनैसो खोनाफेरबायहां। आं मोनथिथाराखैमोन। नै लोगोफोर ओंखाम सोमजाना जानायखौ सादुनि गाइखेर होनोनो आंहा दिनैसो खोनाफेरथारदों। वाव वाव होबाव होथ'ला दे ओमफ्राय मा होनो सायाराम नार्जारि दे माखौ खननांगौ खिन्थाहरलाय। गुमै मोसानाय फोरोंलै। गुमैया मोसानाय फोरोंनो रोङा गावनो मोसानो रोङा बहा आंखौ मोसानो फोरोंनो बेलाय हा। बे फाग्ला बिदिजों जायोहाय जायो। मा खालामदों अलसिया दुरजदन ब्रह्म? नोंसिनिथिं अखा खोरोमदोंना खोरोमाखै लोगोफोर? बोथोरा माबायदि खिन्थाहरलाय। आपकी आँखों में कुछ महके हुए से राज है आपकी आँखों में कुछ महके हुए से राज है आपसे गैला हाला आं बिनिफ्राय। जसना ब्रह्म बोथोराथ' जोबोद मोजां ना? बोथोरालाय मोजां ओमफ्राय दा एसे जोमै फैफिनदों आरो हुलु बालु दै सायावसो उन्दुना दं जों। बाब्रे दै सायावसो उन्दुना दं। दै बा दिङा ब्लगस थेंक इउ बर' खनग्रा फाग्ला।
हेल' गुड इभिनिं बर' मेथाइ माखौ दे आब'आ सिन्दुर लायाखै माथो लायो लानाया लायो दायो मोनाबायना आङो डाइरेक्ट दुगैनानै ओरैनो थादों जेबो देलायाखै मायाखै दहाय बेलासियाव ओंखायनो आं जेबो देलायाखै जेरै दुगैदों बिदिनो थादों आं क्रिमबो फुनाखै सिन्दुरबो फुनाखै जेबो फुनाखै आरो दायो सिम्पोलफ्रा मोनानायखाय जेरावबो थांनायबो जाखाया होननानै आङो थुवाखै आरो एम एस बड' आब' मा होनखो बिफर बर' आयौ अमा मासे हाबलांनाय सियायखा नुबाय सियायखायो आं बिराद सियायखायो दसेखौनो थाया ओमफ्राय सियायनायानो आं खनसे बिदिनो आरो जि बिदिनो सियायबाय आरो सियायनानै एम्फौआनो गारमायाव हाबलांलायदों आं गुजुबाबो गवाखै ओमफ्राय गुड इभिनिं एभ्रिवान गुड इभिनिं इदुनाथ बिफर बर' बास राहानि जाथा दुजुदन ब्रह्म बे फाग्लाया मा खालामदों बे फाग्लाया उन्दुबाय मालाय जाखांनानै उन्दुबाय नोंदाया उन्दुबाय उन्दुथोंसै बिसोरो उन्दुगादुराफ्रा सियायनो ओंखारलायबाय आङो खोमा मानदों र' एसे एरनि मा ओंख्रि एम एस बड' मा ओंख्रियाथ' माबासो सबाइ दाउ जोंना सबाइ दाउ नोंस्रालाय एम एस बड' मा ओंख्रि बोरो माथो कमेन्टआनो फैथारलाहाय लोगोफोर ओंखारबाय आं आब' गुड नाइट मानो ओंखारखो दसेनोलाय थानो बाबाय सायराम नार्जारि दे उन्दुदो होमबालाय ना गुड नाइट सायाराम आरो मालाबा लाइभ फैबावबानो जाबाय नोंबो एम एस बड' आवदारसो ना आंना आब' औ वादारसो ना आंना आब' वादार ए बिदिसो होमबाना एम एस बड'आ अबेनिमोनलाय मा गामिनिमोनलाय एम एस बड'आ मा जायगानिमोनलाय उन्दुनो ओंखारजोब्बाय नामा गासिबो सेस उन्दुनो मा होनो ओंखारला जोब्बाय आं उन्दुदो बिफर बर' उन्दुनो ओंखारबायबा अमाजों जाबाय अमाल'थार नामा एम एस ओंख्रि गैया मैगं गैया आं रङियानि खाथिनिसो माथो बिदिब्ला बहुद खाथि जायो उदालगुरिनि रङियाया दसेनो सहैयो रङिया नुबा रायलाय दै लामाफ्राव लोगो मोनलाबायबा मालाबा जों हले रङियायाव थांबाय थायो भिडिअफोर होबा नायनानै होब्रा नोंसिनि बहुद सापर्ट नांगौ आंनो गावस्रा नायनानै होथ्रानदां 300 लायो आब' मायाबा माया 300 लायो एम एस बड' माया 300 लानो ओंखामा लाखायोलै बिदि हटेलफोराव
300 माबाफोर मावो नामा एम एस बड'? उन्दुहैला जोब्बाय मानसिफ्रा गैला रावबो कमेन्ट हरासै। साबा दंमोन साबायाबो माथो कमेन्टखौनो हरला। दे लाइक होदो दे सनाफोर जाय जाय आंनि लाइभआव दङ लाइक होना होदो। लाइक मारो। सबाइ दाउ रिएक्सन बड' रिल्स सबाइ दाउ ओंख्रि। आंबो उन्दुनोसो ओंखारबाय नै बारा गोबाव थाजानाय नंला। उन्दुनो ओंखारबाय आंबो उन्दुनो। सेरथाम जायो आं थिकादार सोलियाबो दे मालाय गुड जब बिराद मोजां। थिखादारलाय मालाय मोजाङानो दे नोंना। अरुनिता ब्रह्म हाय आब' हेलौ अरुनिता आगै मा खबर? मोजां। गैथारला माथो रावबो उन्दुहैमारबायहाय मानसिफ्रा गासिबो उन्दुहैला जोब्बाय। उन्दुनो ओंखारजोब्बायदां दाना थाब थाब उन्दुनो ओंखारोहाय थाब थाब सोराङो ना दसेल' उन्दुनो मोननाय जाथारो। एम एस बड' मार्चआव है आंखौ आब' मानसिफोरा मार्चआव होयो आंखौ आब' मानसिफ्रा मानि थाखाय एम एस बड' मानो होजायो मानसिफोरजों? जोथोन ब्रह्म हाय हेलौ जोथोन मा खबर? थिखादार जाबा बिदिनो बखिजानोबो गोनां जायोहाय एम एस बड'। थिखादार जाबादि बेसेबां फैसा थांगोरो बेखौ मिथियाना मानसिफ्रा ओंखायनो बखि जानोबो गोनां जायो थिखादारफ्रा बिदिनोखा। माहाजोन जाबायदां मालाय एम एस बड'आ थिखादार मावै मावै। माहाजोनथारदां। होमबाथ' नोगोद फैसा थागोन नोंनाव थिखादारखाय। गैया आब' गैया जाबाय। आंबो दोनसै नै उन्दुनोबो ओंखारबाय आरो लाइभआवबो रावबो गैखाला मालाय गासिबो उन्दुहैजोब्बाय खोमा। ओमफ्राय एम एस बड' नोङो गोदानबा साबसक्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौहाय। दिनैसो फार्स्ट टाइममोन नामा? साग्रिद ब्लग फैबाय नै बाजै सना होनदों। हाय आगै मा खबर आगै? दिनैसो माथो साग्रिद दिनैसो खावब्ला सिबला माथो आरो दासो इसिबां लेट जाबाय नोङो। आं नै थांसिगौसोमोन। साग्रिद आं थांसिगौसोमोन नै रावबो गैयैखाय। खालामखानायसो दे खालामखानायबाथ' बरिया मोजां। मोजां मोजां। ओमफ्राय आंनि ब्लगफोरखौ नायोना नाया माथो भिउस जानो फैथारला साग्रिद आरो एम एस बड' बोरै जाखो?
राजु बसुमतारी हाय आब' हेलौ राजु मा खबर आगै हिनजाव मा होनो साग्रिदा मा होनखो हिनजाव सासेदो रायलायदोंमोन रायलायदोंमोनलै बाजै आं बा होमबालाय सानै साथाम दंथारो नामा हिनजावा राजु बसुमतारी मा खबर आब' मोजां राजु मोजां टाइम मोना ना आब' टाइम मोनाथ' आरो थिखादार नोंहा आंबो टाइम मोनैनि थाखायनो आङो हरावसो लाइभ फैनांगौ जायो आरो मा होनगोन आं ब्लगबो लाबोनो सोलाबबावा टाइमानो ओरैबायदि खामानि बिदिबा बयखौबो गुड नाइट होनसै दै आं थांनाय जासिगोन दे बाय होनसै दै थांथ'नोसैलाय आरो मालाबा फैनोसैलाय नोंसोरबो मालाबा आं लेंहरबा फैदोलाय लाइभआव आं लिंहरखायोना नोंसोरखौ ओमफ्राय बिराद मोजां साबायखर फैनायनि थाखाय दसेबाबो आंजों रायज्लायफैनायनि थाखाय थेंक इउ गुड नाइट बाय बाय अके गुड नाइट दे बाय टाटा गुड नाइट बाय टाटा गुड नाइट